Này, बेनो आरो जोंनि आब'नि न'आ नै बेनो गयफ्राबो नायदो नै ओरैबायदि मोजां मोजां गया नाथाय फिथाइयानो थाया आरो नै ओरैबायदि बरिया गयफ्रा बागानखौहाय हरैहाय देखायहैनो आङो सिंजोंहाय नैबे सिंजोंहाय बागानखौ देखायहैनो आं नै ओरैबो नै गया नाय माबायदि गयाला ओरैबायदि जाब जाबखा बिराद जाब जाब खोबनो नाथाय फिथाइया खम थायो आरो जोंनि हरै आमथिखा एरियानि बायदि बारा थाया ओरैनो गय फिथाइया नै जोंनिजोंनो आमथिखा एरिया बिटिनि ओरै बागमारा बिदिनो एसे मोजां थायो आरो जायगा नायै जायगा फिथाइया खम जायो गय बिफाङाला नै ओरैबायदि जाब जाब अमा हाब माबानि नामाब्रा सोरनाव माला बिनि सायाव उजिखौ दंफैयो औ बेजों थांनानै मोनहैयो बागानानो ओरैबायदि मोजांलै ओरैबायदि मोजां बागाना नै बारि बागान नोंसोरलाय एसे खिसि मोनामो आरो बेल' बारि बागान ओरै दुगैग्रा लामा दंखायो ना नै ने दुगैग्रा लामा दं नै बेजों दुगैग्रा लामा दं सिगा जायो बे लामाया बैसिनि थाङोमोनदां हाग्रा हाग्रासो फैबायलै खिन्थु खियाव गालाबाथाय सेस रिस्टिया बुमोन दा ना हरैसो बुखारलांबाय रिस्टि दै दं ओइयावसो दा बैलाय दै बैजों थांनांगौमोन लामाखै रिस्टि नङालै होमबा नङा माथो रिस्टिया बैयावसो मा गैया बेलाय बेखौ होनखायोनोरा बेजों थाङो आदैया बेखायनो आदैया बेलाय माथो जाखो दै ओरैबायदि गुसु सिगां जों बिराद दुगैयोमोन बेहाय नैबे दैयाव बिराद दुगैयोमोन जों सिगांहाय दा माबायदि कन्डिसनाव दं नायनि आरो nak pergi ah? Nak kau lama dah ayau. Ni ribut. Oरैहाय नागावला मोनो नैबे साइडजों हरावहाय बैयाव बैलाना yang खेब खिसिमोन सिखिमोन रुथुन दुब्लियाव थांनानै थाबाय था ना औवा बारि बे औवा खायसे थादोंलै नैबे नङा डाइरेक्ट खुरखालांजोबबाय माने ना दंथ' हनै बे लाइना ना दङ बिरादनो नै बेहाय नाया ना नै ना दं बेहाय बेलायना बेनो माबा सबायाव थाफैला दुगैग्रा दैया बेनो रा बे दैखौसो नायनो फैखादोंमोन आं बे दैखौसो नायनो फैदोंमोन आङो
दा थांफिनसिगोन दा नुबाय गोबावसैमोन बोसोरब्रै बोसोरबासो जाबायमोन बे दैखौ नुयैया दिनैहाय आब'मोननि गामियाव फैनानै नुबाय आरो बे न'आवनो थाङो दा लामाया न'आवनो थाङो ना बे लामाया होद न'आवनो थाङो ओरै थांफिननोसै नागा अमा खिबारि फैबाय माथो जोंलाय खारनांसिगोनलै मा मोजां नुखाबाय जाना नोंसिना बिदि ग्लास होनांगौलै साइज नुयो न'आ ग्लास होला साइज नुयो अमाया गोजानो नै गिबायलै अमाया गिबाय नै अमाया गोजा जानो अमा दोनग्राया नै बिदि मोजां अमा दोनग्राया बिदियानो बेयाव आदार होदो बेयाव आदार होदो नैबेयाव आदार होदो खिग्रा सुनोबो हायो साफानो अखा हालाबो मालाबो आराम फिसा जालाबो मालाबो बिदिनो मोजां फानलुना ओरैबायदि थायखायो नै बालासियाना थाजानो ओरैबायदि थायो फानलुफ्रा दैथारैनो जा मोजां मोजां थायो नै फिथाइया ओरैबायदि गोसा जागोन बे फिथाइया नै ओरैबो नै गोसा जागोनलै खिन्थु जानोबा जायोबा आलौ खावखागोन नै दैखरा दैखरा सिंनि दैखरा थौलेयावनो दं नै दैथिं नै दुगैग्रा बेयो नै बिदि दै दोनग्रा नैबावहाय गोजौआव बिदि थबथा होदों नै सिगां बिदि नङामोन थबथा होदों आरो नैबेयाव गाहायनो हाबबाय आब'आ ओंखाम संनानै होबाय संनायाव मा ओंख्रि संनोथाय दाउदै फ्राय खालामदों दाउदै जोंनि आब'आ बेनो नै नै जोंना आलासिफ्रा जिरायगासिनो दं जानो लुबैगासिनो दं मोनजाथ'वालै टाइम जायाखै जानायनि